साफ्रोमखौबो जय मसीह होननानै खुलुमहरबाय अनजाग्राफोर। मा नोंथाङा मोनथिगौना बेबायदि मोनसे आरज दङ जायखौ सैताना सहायनानै थानो हाया। मोनसे बेबायदि आरज जायखौ नाजावोब्ला गासै गाज्रि बोलोफोरा खारो, मोनफ्रोमबो बेरामफोरा मोजां जायो एबा फोसाबजायो, मोनफ्रोमबो जेंनाफोरा जोबस्रांलाङो आरो नोंथांनि मोनफ्रोमबो हास्थायनायफोरा जाफुंनो हमो। नंगौ अनजाग्राफोर, नोंथांमोना सैथोखौनो खोनादों। बेयो साधारन आरज नङा, बेनो जादों जिसु ख्रिस्टनि थैनि बोलोगोरा आरज। अनजाग्राफोर, दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों जिसु ख्रिस्टनि बोलोगोरा थैनि मुङै जों आरज खालामगोन। बे आरजआ नोंथांनि आत्माखौ सिमावग्लुंगोन, मानोना जिसु ख्रिस्टनि थैनि रहस्यआ सैथोजों बुंफबनाय आरो सैताना बेखौ हास्थाया नों जे बे आरजखौ मिथिथों। बेनिखायनो सैताननि मोनफ्रोमबो जालखौ सिफायनो थाखाय इसोरनि फारसे आगानसे आवगायबो आरो थारैनो आरजखौ जोबजासिम खोनासं। अनजाग्राफोर, फोरबो जिसुनि थैया जारिमिननि जाथायल' नङा, बियो मोनसे गोथां आत्मिक जिउनि बोलो जायहा दिनैसिमबो सोमोनांथाव खामानिफोरखौ मावो। जेब्ला नोंथाङा बे आरजखौ फोथायनायजों खालामो, अब्लाना गाज्रि जिउफोरा नोंनि उन उन थाबायनायखौ नागारो, नोंनि जिउनिफ्राय हावरियाया गोजान जायो आरो फाइनेन्सियेल प्रब्लेमफोरा गोजान जायो। गोबां सिन्ता खालामनायफोर, गिनायफोर आरो मानसिक जि गोसोआव गोबां सानब्रेनायफोर, बेफोरबायदि गासै साननायफोरा गोजान जायो। मोनफ्रोमबो बेराम आरो लोरबांथिफोरा जोबलाङो। जादु खालामजानाय गाज्रि नोजोर आरो सैताननि गाज्रि बोलोफोरा नोंनिफ्राय गोजान जागोन आरो नोंथांनि गासै हास्थायनायफोरा जाफुंनो हमगोन। फोरबो जिसुनि थैयाव बेबायदि बोलोआ दङ जाय बोलोआ गुबुननियाव गैया। बे थैया साधारन थै नङामोन, बेनो जादोंमोन इसोरनि मेन्दा फिसानि बलिदाननि थै। जेब्ला आदम आरो हावाया पाप मावबाय, अब्लाना गासै मानसि माहारिफोरा पापजों, बेरामजों, हावरियाजों आरो थैनायजों मानसिफोरा गलाम जाबाय। नाथाय फोरबो जिसुआ गावनि गोथार थैनि गेजेरजों जोंखौ उदांस्रि खालामबाय। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन इफिसुसारि 7:7 सिरियाव ओरैहाय बुङो, ख्रिस्टनि थैनायजों जोङो गहोजाबाय, बे जाबाय जोंनि पापफ्रा निमाहा होजाबाय। इसोरनि दयाया बेसे महान। अनजाग्राफोर, जि बाइबेल सिरिखौ फरायबाय बेयाव रोखायै मोजाङै बेरखांजोबासै। बेयावहाय थैनायजों होननानै बुंदों, नाथाय एसामिस, हिन्दी, इंलिसाव थैजों होननानै रोखायै लिरनाय दं। बेयावहाय नोंथांमोना बेखौबो फरायगोन, आंबो फरायना होनो हास्थायदों। तेवर तेजर दारा आमी मुक्ति पालु, बेयावबो मा बुंदों? तेवर तेजर दारा होननानै बुंदों आरो हिन्दीयावबो मोननो हागोन, हमको मसीह में उसके लहू के द्वारा छुटकारा, उसके लहू के द्वारा छुटकारा होननानै बुंदों आरो लोगोसे इंलिसावबो थ्रू हिज ब्लाड होननानै बुंदों, थ्रू हिज ब्लाड। बेनि ओंथियानो जादों जाहैबाय जिसुनि थैया सैताननि मोनफ्रोमबो खामानिखौ सिफायनानै होयो एबा सैताननि जालखौ सिफायो। मोनफ्रोमबो खाख्रबनायखौ जिसुनि थैया खेवनानै होयो आरो जोंनो गोदान जिउखौ होयो। अनजाग्राफोर, बे आरजआ गोदो गोदाय मण्डली जागायजेननायनिफ्रायनो सोलिबोगासिनो दङ। जेब्ला मानसिफोरा गिथावना बेरामफोरजों सैनानै थानो गोनां जायोमोन, अब्लाना गोथार जिसु ख्रिस्टनि थैनि मुङै आरज गाबोमोन। बेनिखायनो जेसायानि 53:5 सिरियाव ओरैहाय बुंदों, आन्थाय बियो जोंनि आयेन बारसिनायनि जुनै जखम खालामजाबाय आरो जोंनि इनाय मावनायनि जुनै बुख्रुब जाबाय, जोंनि सान्तिनि लागै बियो सास्ति होजाबाय आरो बिनि मानजाफोरजों जोङो सोखाजाबाय। अनजाग्राफोर, बिनि माने जोङो बिनि थैनि गेजेरजों सोखाजादों आरो गोदोनि मण्डलीया बेखौनो आरज खालामदोंमोन, जिसु ख्रिस्टनि बोलोगोरा थैनि मुङै मानसिफोरा सोखाजानायखौ मोनदोंमोन। जेरैहाय केन्सार बेरामफोरनिफ्राय, महामारिनिफ्राय, सैतानजों हमनानै दोनजानायनिफ्राय, खाख्रबनानै दोनजानायनिफ्राय उदांस्रि जादोंमोन, लोरबांनिफ्राय उदांस्रि जादोंमोन। बेफोरबायदि गोबां रोखोमनि बेरामफोरनिफ्राय जिसु ख्रिस्टनि बोलोगोरा थैनि गेजेरजों बिसोरो सोखाजानायखौ लादोंमोन आरो बेखौनो खालामदोंमोन। अनजाग्राफोर, गोदोनि मण्डलीनि मानसिफोरा जेब्ला दाहाराव बुंफब जानानै थायोमोन, बेपाराव लकसन जायोमोन, धोन सम्पतियाव लोरबां जायोमोन आरो गोरिबनि सम फैयोमोन, बैबायदि समाव जिसु ख्रिस्टनि थैनि मुङै बोलोनि थाखाय आरज गाबोमोन। मानोना फोरबो जिसुनि थैया गासैबो सावफोरखौ सिफायो आरो धोन दौलतनि बोर होयो। आरो जुदि नखराव माबा मोनसेखौ लानानै, माबा मोनसे जेंनाखौ लानानै सिन्ता जादोंमोनब्ला, उसुबिदा जादोंमोनब्ला, गिनाय जादोंमोनब्ला, खैफोदफोर फैदोंमोनब्ला, बैबायदि थासारियावबो बै गोदोनि मण्डलीनि सुबुंफोरा जिसु ख्रिस्टनि बै गोथार बोलोगोनां थैनि मुङै नखरनि सान्तिनि थाखाय आरज गाबोमोन। बाइबेला जोंनो बुङोदि फोरबो जिसुनि थैया जोंनि मोनफ्रोमबो पापखौ आरो खाख्रबनानै दोननायफोरखौ जोंखौ उदांस्रि खालामो। गोदोनि मण्डलीनि फोथायारिफोरा सोरबा जुदि जादुफोरजों जुदि बेंखन जानानै दङमोनब्ला, सैतानजों नारसिम जानानै दङमोनब्ला, सैताननि नस्थ' खालामनाया नखराव दङमोनब्ला, बैबायदि थासारियाव बिसोरो जिसु ख्रिस्टनि गोथां बोलो
बोलोगोरा थैनि मुङै सान्तिनि थाखाय आरो उदांस्रिनि थाखाय आरो रैखाथिनि थाखाय आरो इसोरनि हेफाजाबनि थाखाय आरज गाबोमोन। फोरबो जिसुनि थैया रैखाथि होग्रा मोनसे कबच, मोनफ्रोमबो सैताननि हाथियारफोरखौ सिफायनो हायो। आरो जुदि सोरनिबा नखराव नांज्लाय खमज्लाय सोलिदों, सोरनिबा नखराव असान्ति जादों, बैबायदि थासारियावबो फोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार थैनि मुङै आरज गाबोमोन जेन बै नखराव सान्तिया थायो, सान्तिया फैयो। आरो जुदि बै समाव साख्रि नांगौमोनब्ला, बेफार फालांगियाव जुदि जौगानायखौ हास्थायदोंमोनब्ला, जिउआव जुदि सोलायनायखौ हास्थायदोंमोनब्ला, बै समाव जिसु ख्रिस्टनि गोथां बोलोगोरा थैनि मुङै आरज गाबदोंमोन जेन लामा बेखेवनानै होथों, जेन लामा मोनथों, बिनि थाखाय आरज गाबदोंमोन। अनजाग्राफोर, बेखिनिल' नङा, मानसिफोरा गावनि नखरनि थाखाय, नखराव थानाय मेम्बार्सफोरनि थाखाय, गथ'फोरनि थाखाय, सम्पतिनि थाखाय आरो गावखौ मोनफ्रोमबो गाज्रि जाथायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय आरो मोनफ्रोमबो गाज्रि हामलानिफ्राय बासायनो थाखाय, गनो थाखाय फोरबो जिसुनि थैनि मुङै आरज गाबोमोन। अनजाग्राफोर, बेफोरनोमोन रहस्यजों बुंफबनानै थानाय फोरबो जिसुनि गोथां थैनि बाथ्राफ्रा। दे दानाब्ला जोङो आरज फारसे आवगायलांदोनि। अनजाग्राफोर, आरजखौ जागायनोसै, नाथाय सिगाङावनो नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ गोसो होगोन। बे आरजआ ओरैबायदि बोलोगोरा आरजदि जेरावहाय जि गाज्रि जिउफोर दङ, बै गाज्रि जिउफोरा नोंथांखौ बे आरजखौ दा खोनासंथों, बेखौ बियो बोलो बाहायनानै नोंथांखौ गोजान खालामनो हास्थायनो हागौ। नोंथांनि जिउआव इसोरनि बोरखौ सहैनो होनाय नङा बियो। बेनिखायनो नोंथाङा आरजखौ जोबजासिम खोनासंथार आरो आबुं फोथायनायजों बे आरजखौ नाजावथार। दे अब्ला अनजाग्राफोर, जों आरजखौ जागायजेनदोनि। ओ बोलोगोरा इसोर, दिनै आं नोंनियाव आरज गाबोदि बे आरजखौ खोनासंग्रा साफ्रोमनोबो नोंनि थैनि बोर होथों। जिसुनि थैया साधारन थैल' नङा, बेयो नोंथांनि इसोरनि गोहोनि फुंखा। बे थैया गासैबो पापखौ बोखारनो हागौ, मोनफ्रोमबो बेरामखौ फोजोबस्रांनो हागौ, मोनफ्रोमबो सावखौ फोजोबस्रांनो हागौ आरो गासै सैताननि गोहोखौ सावनानै दोननो हागौ। अ इसोर, आं नोंनि थैखौ लिंहरो। जायहा बे आरजखौ खोनासंगासिनो दङ, नोंनि थैया बिखौ गोथार खालामथों, बिखौ गासै बान्दानिफ्राय उदां खालामथों आरो बिनि जिउमाखौ नोंनि इसोरारि गोहोजों आबुं खालामथों। अ इसोर जिसु, जायफोरा बे आरजखौ खोनासंगासिनो दं आरो मोनदांनो हादोंदि गावनि जिउआव सैताननि खामानिफोरा सोलिगासिनो दं होननानै, अब्लाना दुथां आत्मा, गोसोम जादु, गाज्रि मेगन एबा असुर गोहोनि गोसोआव दं होननानै मोनदांदोंब्ला, आं नोंनि थैखौ खावलायो। नोंनि थैया इसोरनि अर, जाय गासैबो गाज्रि आत्माखौ फोजोबो, गाज्रि आत्माखौ सावनो हायो। अ फोरबु, जायफोरा बे भिडिअखौ नायगासिनो दं, आं बिसोरखौ नोंनि गोथार थैजों सोमबाय। रावबो असुर गोहोआ बिसोरखौ आरो खहा खालामनो हानाय नंलिया। अ इसोर आफा, नोंनि थैया मोनफ्रोमबो साव, मोनफ्रोमबो खाजानाय आरो गासैबो खोमसिनि गोहोखौ सिफायो। नोंनि थैया जायफोरा बे आरजखौ खोनासंगासिनो दं, बिनि न'नि सायाव, गावनि नखरनि, गावनि फिसाफोरनि सायाव रैखाथिनि मोनसे धाल जाथों। रावनिबो गाज्रि मेगनफोरा, गोसोम जादुफोरा, रावबो गाज्रि आत्माफोरा बिनि खाथियाव फैनो दाहाथोंसै। अ इसोर जिसु आफा, आं नोंनि थैखौ सोरनिबानि थाखाय बिदों। जायफोरा बे आरजखौ खोनासंगासिनो दं बिसोरनि थाखाय, जायफोरहा रांखान्थियारि जेंनायाव सैसोनो गोनां जादों, आंखालाव दं, दाहाराव दं, निखावरियाव दं एबा रांखान्थियारि आंखालजों मोगा मोगि जानांदों, बिसोरनि थाखाय नोंनि थैखौ बिदों फोरबो। नोंनि थैया मोनफ्रोमबो निखावरिनि सावखौ खोमोरनो हागौ। नोंनि थैया बिसोरनि आखाइनि खामानिखौ जाफुंसार खालामनो हायो। अ जिसु, नोंनि थैया बिसोरनि जिउआव जौगानाय आरो बोर होनायनि दरजाखौ बेखेवथों। नोंनि थैया बिसोरनि खस्थ'खौ बोखारथों। नोंनि थैया मोनफ्रोमबो रांखान्थियारि आंखालखौ जौगानायाव सोलायहोथों। अ इसोर जिसु, नोंनि थैयानो गासैबो बेरामनि फाहामथाय। जाय फोथायारिफोरा बे आरजखौ खोनासंगासिनो दं आरो बिसोरहा जुदि बेफोर जेंनाफोरा दङब्ला, बेराम जानानै दङब्ला, लोरबां एबा सानायजों मोगा मोगि जादोंब्ला, आं बिनि थाखाय नोंनि थैखौ बिबाय। अ जिसु, नोंनि थैया बिसोरनि मोदोमनि मोनफ्रोमबो बेराम, मोनफ्रोमबो सानाय आरो गासैबो लोरबांथिखौ बोखारनानै लाथों। नोंनि थैया बिसोरनि बेगें रोदाफोर, थै नालाफोरखौ बेखेवना होथों आरो बिसोरखौ आबुङै मोजां खालामथों। जेरैहाय नों खाना मानसिखौ नुहोदोंमोन, लेंग्राखौ थाबायहोदोंमोन, थैनायखौ बोखांफिनदोंमोन, बेबायदिनो दिनै आं फोथायनायजों बियोदि नोंनि थैयाबो बिसोरखौ आबुङै मोजां खालामथों। अ जिसु ख्रिस्ट',
सोरबाफोर नारसिन जानाय, जिंगा सिनाय, गोसो बायनाय एबा दुखुआव दङब्ला आं नोंनि थैखौ खावलायो। नोंनि थैया बिथांनि आत्माखौ गोजोन होथों। नोंनि थैया बिसोरनि गोसोनिफ्राय मोनफ्रोमबो सानायखौ खोमोरथों। अ इसोर जिसु, नोंनि थैया बिसोरनि न'फोराव अननाय आरो खुसिनि थाखाय बोहैथों। बिसोरनि गोसोआव गोजोन जाथों, बिसोरनि गोसोआव गोजोननायखौ लाबोथों आरो बिसोरनि जिउखौ बोर होथों। अ इसोर जिसु, जायफोरा बे आरजखौ खोनासंगासिनो दङ बिसोरनि थाखाय गासैबो बन्द लामाखौ बेखेवनानै हो। अ जिसु, नोंनि थैया मोनफ्रोमबो जेंनाफोरखौ फोजोबनो हायो। नोंनि थैया मोनफ्रोमबो सिमांखौ जाफुंहोनो हायो। नोंनि थैया बिसोरनि थाखाय बोर बोग्रा जाथोंसै। अ इसोर जिसु, बिसोरनि आरजखौ नोंनि थैजों फिननाय हो। बिसोरो नोंनिफ्राय जा बिगासिनो दं बेखौ जेन मोननो हायो। बिसोरनि बिखायाव जेखि दं नोंनि थैया बेखौ मोगथां महर होनो हायो। अ जिसु, नोंनि थैया बिसोरनो देरहासारनाय, जौगानाय आरो इसोरनि अनुग्रहखौ लाबोथों। अ इसोर जिसु आफा, आं नोंखौ साबायखर बावोदि नोंनि थैया दिनै बे आरजखौ खोनासंग्रा गासैनिबो सायाव बोहैबाय। बिसोरनि जिउआ माब्लाबाबो आवगायनि बादि एखे जाफिननाय नंलिया। दा बिसोरो सैताननिफ्राय उदां जागोन, बेरामनिफ्राय मोजां जागोन, निखावरिनिफ्राय उदां जागोन आरो बोर होनायजों बुंफबनाय जागोन। अ जिसु, नोंनि थैया बेफोरखौ आबुङै सोलायहोनो हागौ। दिनैनिफ्राय सानफ्रोमबो मोनसे गोदान सोमोनांथाव जाथाय जागोन। दिनैनिफ्राय बिसोरनि गासैबो खामानिफोरा आबुं जागोन। दिनैनिफ्राय बिसोरो नोंनि अनुग्रहजों थाबायगोन। बे गासैखौबो जों इसोर जिसु ख्रिस्टनि गोहो आरो सोमोनांथाव मुंजों बियो। आमेन। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथाङा बे आरजखौ आबुं फोथायनाय आरो फोथायनायजों खोनासंबायब्ला आं फोथायो जिसुनि थैया दा नोंथांनि जिउआव खामानि मावबाय। नोंथांनि जेंनाया गोमोरलांगासिनो दं, नोंथांनि बान्दोफोरा बायलांगासिनो दं आरो नोंथांनि जिउआव इसोरनि बोर बोहैगासिनो दं। अनजाग्राफोर, बे आरज गाबनाय समाव नोंथाङा माबा गोमोथाव गोहोखौ मोनदांदोंमोन ने? नोंथाङा नोंथांनि सोलेराव दुंब्रुद, गोजांस्रिव, रेजें एबा इसोरारि गोजोनखौ मोनदांदोंमोन नामा? अनजाग्राफोर, जुदि बेबायदि जादोंब्ला बियो फोरमानदि जिसुनि थैया नोंथांनि जिउआव सोमोनांथाव खामानि मावदों। अनजाग्राफोर, जुदि नोंथाङा बे आरजखौ आबुं फोथायनायजों नाजावबाय अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, कमेन्टआव आमेन टाइप खालाम आरो बे भिडिअखौ नोंथांनि लोगोफोर आरो नखरनो शेयार खालाम। जुदि नोंथाङा बेबायदि इसोरनि बोसोन आरो इसोरनि आरजखौ खोनासंबाय थानोब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन। नायगिरि साफ्रोमजोंबो इसोरनि बोरा थाथोंसै। जोङो फिन फैबाय थानाय समाव लोगो मोनफिनबावसिगोन। बे समसिम दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'बाय। प्रेज द लर्ड, जय मसीह, थेंक इउ।